बेसेन नाङै गथ' जोनोम जानो हानाय सावस्रि बादा जानिटवा IVF सेन्टाराव फैगौ 20 दिसेम्बराव उदालगुरि मेडिकेलआव बेसेन नाङै गथ' जोनोम जानो हानाय सावस्रि केम्प फोसावनानै होदों। गथ' गैयै थासारिजों जुजिनाय, नैथि खेब गोर्बोआव थानो गोब्राब जानाय एबा गुबुन गायनेक'लजिकेल जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांनाय जराफोरखौ बाहागो लानो थाखाय हांख्रायनाय जादों। रोंगौसा हान्जाया बेनि सायाव सुबुरुन होगोन। गथ' गैयै फाहामथाय राहाफोर, गले-गले गोर्बो गारनाय आरो IVF IUI फेलें जानाय, गायनेक'लजिकेल जेंना आरो गोबां। थावनिया जाबाय उदालगुरि मेडिकेल टाउन LP स्कुलनि साखाथियाव। फैगौ 20 दिसेम्बराव सुलाद लानो थाखाय जानबुं अनजिमा 8609094000 7896004229 आव कल खालामनो हागोन। बिमा-बिफा जानायनि फारसे गिबि आगान लानायनि बे खाबुखौ दाबाव। दानो रेजिस्टार खालामनो आरो रोंगौथि गोनां सुबुरुन सिबिथायखौ लानो हागोन।